बेखौनो सानै सानैनो जेबो खालामनो मावनो गोसोआनो जाला आङो आंनि न'खरावल' बेफोरबायदि जाथाया जादों खोमा सहायनो हाथावै ओमफ्राय दालाय बहा दं बेलाय मानसिया खर' गाज्रिया गैया सोरांबानो फुङावनो जाया लोङा ओंखारलाङो र' बे मानसिखौ एसे थाख्रायहैनो आङो ओइ बहा थांनो नागिरदों नोङो बेफोरबायदि खर' गाज्रि मानसिजों दाहा खेलायहै नोङो बिदि होननानै गिनानै थाबाय थानोसै नामा बेबायदिनो गिनानै थाबाय थायोब्ला बे एखे थासारिखौनो बिदिनो खालामबाय थागोन ओंखायनो एसे थाख्रायहैनो आङो हाट समायलै नोंसोर सानैखौ लालायदो नोंसोर सानैजों जानला मोनला बुंब्रा गोदाव सोरावलाय लोगोजों लोगो लालायो नामा बे फाग्लि गोनां नाबाथाय खालि हेबनायल'लै नंगौब्रा जाम्बा जाम्बिफोर 100% समायथारो ओइ उर्बुस्रि नों बायदिबा लाबायमोन आं रोमैखौ ओइ निबासि आंखौ दाबासि नोङो लानोबा ला नोंहानो लोगोखौ खिलायो सोरबा आं लोगोखौ लाग्रा नङाहाय होद जायालै नोंसोरजों ओमफ्राय मालखौ बोरै लागोन माथो ओरैयानो गैया आंनावथ' बारा गैयालै एसेल' दङ बिमा बिफायाबो खारजोब्बायब्रा नोंहाथ' बिमा बिफाखौनो बोरै होखारखलायनाय जाखो बाल देनजारलै नों मानसिया थोद बाद होदोलै बेफोरखौ सिगारेट गंसे दंमोनलै आंनाव ओइ फाग्ला आंबो सोबोलै देमाबार हरदो जाथारला नै आंहा दासान्दि बिराद गोरिब जानानै दंलै आंबो दे हरदो नो बेयावसो दं बिसोर आयौ सोर खावब्ला सिब्ला मानसि जालाबायखो बेलाय काहानिया बोरैबासो जासिगोन नामाब्रा सोर थिनदों नोंसोरखौ बेफोरबायदि ज' थानानै बेफोरबायदि सोब्ला जाला लोंला खालामनो रोमै नोंथ' बुजिनांसिगौ इसिबां गिदिर देरनानै दासिमबो बुजिया नोंनि थाखायनो दिनै बिमा बिफाया न'खरखौ गारनानै गुबुनाव थांबाय आरो नों दिनैबो सोलायनो रोङाखै बा मा इसिबां डेन्जार मानसि नोंलाय रोमै नों नोंनि जिउखौ सान नोंनि जिउआ जुदि बिमा बिफा गैयाब्ला अब्ला नोङो मावरिया जागोन मावरिया जिउआव बेसेबां दुखु आरो दाहा थायो अब्ला नों बेखौ बुजिगोन जेब्ला नोंनि बिमा बिफाया नोंनि जिउनिफ्राय अरायनि थाखाय गोजान जागोन नोंसोरबायदि थानायनि थाखायनो दिनै जोंनि समाजा बरना मोनगासिनो दङ आरो बिमा बिफाफ्रा गन्थङा हास' जागासिनो दङ लाजिनांसिगौ नोंसोर आरो नों सिख्ला जानानै एसेबो लाजिनाय गैया बे सेंग्राजों बेफोरबायदि सोब्ला जाला खालामदों नोंहा बिमा बिफा गैया नामा मान सनमान गैया लाजिया नोङो सासे हिनजाव जानानै बेफोरबायदि हिनजावनि गुनखौ खोमानाय ओइ फिदिंदो गारि फिदिंदो दे गोख्रै गाखो
Ai ơi. Ai ơi ơi. Ai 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 ơi.
नोंखौ नागारनानै थांबाय गावनि आंगो फिसाफोरखौब्लाबो मालाय बायदि जोंखौ नागारलांबाय आरो दिनै नोङो मानो बेफोरबायदि खालामना लाखा रमै आंखौ मानो नागारनांगौ आगै आंखौ मानो हारसिं गारखो आइ आफायाबो जोंखौ नागारलांबाय आरो दिनै नोंबो आंखौ अराय समनि थाखाय नागारलांबाय आं दा सोरजों थाबावनो हागै Ramai sekali. Rama. जोनोम आंनि गासिबो नखरानो गावस्रालांजोब्बाय आंल' हारसिङै थालांबाय आं दा बे थासारियाव माबोरै थांनानै थाबावनो जोनोम बिबार नों मानो बिदि बुंदों सम आरो बोथोरजों गोरोबनानै थानांगोन नों बिदि दाबुं बिबार आंनि बे जिउखौ माबायदि दैदेनहरनाय इसोराबो आइ आंखौसो मोनबायना बेबायदि दुखु साग्लोबहरनो ओइ बिबार नों मा जाला माला बाथ्रा बुंलाबायदों जानो मोना नोङो आं थानायाव दुखु बिबार नों आं थानायाव जेबो जिंगा दासि आंजों अराय सम थाफागोन नाजालांनोसै जोनोम नोंनि अननायखौनो लानानै थांनानै थानो नोंनि अनगाथ' आंहा रावबोआनो गैखाला